Hello guys, गिबियावनो आरो फिन खेबसेबाव आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। स' दासो सिखारनानै माने दासो आं लामाथिं फैदों आरोना माबा फैदों माने दखानाव फैदों आरोना दखानाव थावबो गैया सिनिबो गैया संख्रिबो गैया आरोना रुमाव जेबो गैया बेनि थाखाय दा माने दखानाव फैदों बाखि दखानाव जेराव माने बाखि दखान लायैयाव फैदों आरोना स' माने गाबोन माने माबा आरो मोनसे खोथा आरोना गाबोन माने टंला थांनो आरोना टंला कलेजाव स' गाइस माने गाबोन टंला कलेजाव आंहा माने आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जाम दङ स' आं बे कलेज थांनायाव फुंनि समाव आं दसे ब्लग खालामगोन नामा टंलाखौ देखायनो थाखाय मोजांमोन मंगलदै टंला बाहेरा बायदिसिनाफोरखौ देखायलांगोन आरोना स' गाइस आरो गाबोन आरो नेक्स्ट मोनसे भिडिअ फैबावगोन स' nih yang mana gaban examnya kolongku mentah लाखाबाय आरोना एग्जामखौ हागोन हाया बेखौ मिथिया सानसे फरायाखै जास्ट लटारिसो हैगोन आरो गाबोन एग्जामा कलमखौ खिन्थु मोनथाम लाबाय आङो माजों लिरगोन मिथिया आरोना जिखुनु जाया मोनथाम लाखाबाय कलमखौ खिन्थु एग्जामा मा हागोन हाया बेखौथ' मिथिया खिन्थु जेबो फरायाखै दे जास्ट लटारिसो हैगोन आं एग्जामखौ माने स' थांनायनोसै ओरैनो बेरायना फैनोसै नङा होमबा बेरायथ'थ'यो माने एग्जामखौ हैना फैनोसै मा सिस्टेम जायो न' थ' गाइस बेजोंनो जानो हागौ आं मा जायगायाव दङ गुवाहाटि मा जायगायाव दङ मा खालामबाय थादों मा खालामदों बेखौनो खिथागोन आं दायो दं माने गुवाहाटि आमिनगाव दं आरोना गुवाहाटियावनो गोलैयो आमिनगाव दं आरो मेन टाउनद्राय गोलैया गामि एरियायाव जायो आंनि थानाया माने स' गाइस गाबोन लोगो मोनलायसिगोन गाबोन टंला थांनायाव आं गाबोन ब्लग खालामगोन आरोना गाबोन टंला थांनायखिनिखौ ब्लग खालामगोन स' गाबोनबो ब्लग फैगोन जास्ट दिनै जासोरनो जास्ट इन्ट्र' हिसाबै होबाय आरोना स' गाइस आसा खालामो गासैबो मोजाङै दङ खबरफ्रा गासैबो मोजाङै दङ स' आंबो दंफैयो आरोना दायो जास्ट आं नोंथांमोननि हेल्प नांगौ नोंथाङा जुदि आं हेल्प खालामो बेबायदिनो आं ब्लगखौ मोजांनि सायाव मोजां खालामनो सानगोन आरोना स' गाज्रि दायो आसा खालामो नोंथांमोना आंखौ हेल्प खालामगोन न' आरो आं इसोरनि आरज गाबो गासैबो नोंथांमोनाव मोजां दं न' स' गाइस गाबोन लोगो मोनसिगोन